सारा नोंहा माखौ एफाग्राब लुबाय थानो हाखो? हनै साना सानजालायबाय, खामानि गैया नोंहा। बारिफ्राव मालायफ्रा हनै गय गायदों, जोगोनार बैसां, खुमब्रा बैसां बानायदों। नोंहालाय मा जेबो उदायो? खालि उन्दुनाय, लोंनाय, जानाय, बेखौल' मिथिगौ नोंलाय। माबा सोदों? हाब, माथो जालायखोब्रा बेरे फुंजालाय? खारजौ गैयि हिनजावालाय। हैद, मालाय एफा गोदो गोदो उन्दुलांसोदोंमोन। हाब, मैया लोंनाया एसे बारा जाबायमोनलै। मोनला भाय लोंहोनाया फान्थाखौ मोनलायासै आं। एफाग्राब उन्दुयो मानसिया बेबायदि हौवा मानसि जानानै? मा बासखा मासखा नङाबा दै लायनानै लुफ्रावसो होसिगोन आं नोंखौ। जेबो उदाय गैया। माथो जाखोब्रा बिमा, एफा बेरे फुंजालाय माखौ दावराव खालामलाबायखो? मा गायनांगौ, मा दङ गायनोलाय? मानसिया मावबा खामानिया जोबो? मेरला खामानि दं माथो। गय गायनांगौ दङ, जोगोनार जागायनांगौ दङ, जोगोनार बैसां होनांगौ दङ। बेफोरखौ मावनो हाया नोङो? ओरैनो उन्दुबाय थानोसै, ओरैनो जाबाय थानोसै, जिराय जिरायनो। ए, बेफोर खामानियानो र', बै मोला आरो गांगुखौ लिंहरदां। दानो सानसेयावनो फाटा फाटि मावनानै गेलामसे होबानो जागोन नोंसोरनो। सानैसो लोगो लाबोदेरबावदोंसै। बयलार मासे लाना सावरि होना होगोन आं। माखौ सिन्था खालामदों नोंलाय? बेफोरखौ बारा सिन्था खालामनाङा। आं दङना, बोरै मावो बोरै थायो, सावरि लागायना होगोन आं दानो फाटा फाटि। खामानि मोनसे मावनो थिनबाथाय खालि सावरि, खालि लोंनाय जानायखौसो सिगां सानग्रोयो। बेफोर खामानिखौलाय मा नों मावबालाय? नों गोसो जाबालाय हारसिं हायो माथो। माथो लोगो नांलायबावो बे न'खरनि खामानियालाय? बे एसेखौनो सावरि नांलायगौ नोंनो, उदायि मानसि। एसे मालायसो बेखौ हारसिं मावजोबनो हायो नाब्रा। 2-3 बेयावनो टाइम हगारनोसै ओरैनो बेखार। बेखायनो सानसेयावनो फाटा फाटि मावनानै फाटा फाटि फोजोबना दस्रा खामानि हमनांगौ, बेलेग खामानि हमनांगौ। बे नंखाय खामानियावनो गेले गेले मावबाय थाबालाय बहा जानो? बेलेग खामानिखौलाय बहा मावनो हानो? हे, बुजिया नामा नोङो? बे मोनसे खामानियाव गेलेबाय थानो? बेखौ सानसेयावनो फाटा फाटि फोजोबना अखानायनिफ्राय आरो बेलेग खामानि मावनांगौ, मिथिबाय? दे दे, माव, थाब माव। लोगो लानानै मावो ना सोरखौ लानानै मावो ना सावरि मावो ना हाजिरा मावो, खिन्थु खामानिया जोबाबा हले मोनगोनसो आंजों। लोंनाय जानाया सिगां खालामग्रो हले। नों जेबो सिन्था खालामनाङा। ओंखाम ओंख्रिखौल' थिग जगार खालामना दोनदो नोङो। आं नै मोलाखौ फन खालामनानै लिंहरसैयानो र'। मोलाफोरखौ एसे बुरखायहरनांसिगोनलै। हारसिंलाय बोरै मावहोब्रा एथ' बुरजा खामानिखौलाय? है, हिनजावजों मा फाथोब्रा आंनि बुद्धिखौलाय? नांगौबा गिलान्जि होनानै मावफ्ला मावफ्लि फोजोबगोनलै। हारसिं सोलाबाखैलै बेफोर खामानिखौ मावबाय थानो। है, बेलाय मा फाथ्था मोनब्रा आंजोंलाय हिनजावालाय? र' मोलाखौ फन खालामहरनि आं। हेलौ मोला भाइ, बहा दंब्रा? माबालै मोला भाइ, जोंनाव सावरि मावनो नामाब्रा? औ, गय गायनायलै भाइ, बारा गैया। आरो जोगोनार बैसां मोनसे होनांगौ, खुमब्रा बैसां होनांगौ। गेलामसे होगोनब्रा, बयलार लागोन मासे। माखौ सिन्था खालामदों? ओरैनोबाबो बायनासो लोंखानांगौ माथो। सावरियाव फ्रि मोनलोंगोन, फ्रि मोनजागोन। माखौ सिन्था खालामदों नोंलाय? जेखुनु दा फैबानो जाबायलै, मिथिबाय? आरो बै गांगु भाइ, आरो हायोबा सानैसो लोगो लाबोदेरबाव। ए, लोंनाय जानायखौ सिन्था खालामनाङा, फैल' नोङो दे। आगोसिगोन र', एसे बुरखाय थुगैलुं थुगैला मावहोनांगौलै साला सुवारफोरखौ। जेरावबो उदायखाया बिसोरो, खालि लोंनाय जानायल'खासो। आंसो होबाय थानांगौ बिसोरनो। बेखायनो खामानि मावहोनांगौ बिसोरखौ थिगसे। साला नांगौबा थिनबाय थागोन आं, नायै नायै ओरै माव थोरै माव होननानै। र' एसे जानाय लोंनाय जगार लानानै बालथिं थाबायहैलाबायनोसै आं।